So hello guys, welcome back to my channel and my new video. Hai deh guys, ini ya mana boleh apa saja nak dekat. Ini homta guys ni ya. Makan nak gua? Kan apa ni? Tahu ni? Orang kaget ni dah. Boleh bikut nolak tu lagi sini. Kalikan tahu. Ni tanah gujo jump sini lagi, hanu ni ya. Jadi siapa bikut mana lu? Ni bikut mana? Ya. Siapa nama? Baca tu kali. Kau bila dang? Bila lihat? Aku cakap kau bawa post. Apa ni je? Create dang, hingga sini, sini nak nama kau finishing. Ampai na ni. Doksa, lihat ni. Nah, itu sama maaf sih. Ni dong dang. Oh, maaf. Apa dia? Ibu tun. Maaf, maaf doi. Tun kau. Jadi kita kena lihat. Masih mana macam apa? Mana tahu biar macam ni ba? Suka sedang. Ni berang. Suka. Ada ni kau isi handbag sih. Apa ni gujo so ni nak punya jauh sini ambil keluar sih. Sini hai Lwgwni al mongol dah hina dengar ya ampai. Yang gula mari ki bodoh nilai. Bodoh nuhuran biko. Nuhuran gua tak malai. Lei gua jangan ni bi. Musuh kau kasih nemu apa sasi ampai ya. Tang situ dah mutu lada tu. Ampai ya dah ya ni lama tadi nang tengah video ko. Sesetengah Lwgwni pernah sani lopi kendi mana dekat. Ampai ya tang saya dikun dia Lwgwni alai. Kasih mungkin video ko mungkin apa tang apa. Ni video tu lah tu meeting siapa aku nang cakap. Dia lagi isi siap ni listnya. Baru kita ni. Kau jangan lah ni. Ni jangan apa nudu bermakan ni, musuh kan ni macam aku betul baik. Nudu sih benda macam. Sana apa grab. Muncul dah aku laga sini untuk baca orang madam. Tang tu bayar dah ni pindah tang. Tahu ko bayar dah ni pindah. Andai kan apa bis merah. Guys ni yang borun thay jual bani. Lab like stem yang borun thay jual bani. Siapa tar ni? Bikun lab loe. Jadi mana? Amat hai, kamu itu kan zaman sebelum. Ayo, apa ni begitu? Abi ada desain sini. Mabak kir. Lekam baik, thay desain ni. Kasih thay desain nanti. Jaga sih bisa loe bono ni begitu zaman sekarang. Betul tu. Oh, siapa kir? Gue kitar. Ayo gue sabar tu. Saya yang dengar. Ayo. Ni tan English wa isil lagi. Ayo mau ni nak Lwgwni perkulah kembali. Lwgwni perkulah kembali. Nak sentuh siang. Siang dah ya. Alu sebab. Guys ni sekolah perkulah kembali yang dah ya. Gift nak guys ni. Spin apa lah? Spin apa? Couple ka board common jadi mana? Lah kamu ni nuang itu aku makai dah. Sini kaya ni lagi perkau. Spesial. Ni sudah. Kali kamu ni dengan sosial kan tapi sini boleh. Oh, bisa boleh. Sini kan Nishan, ni dah jawab bisa mana? Bisa mana? Nani mana? Asal saya dengan salam kamera ni boising pergi dah nak dengar. Gurgu sampai dia boising ni mundi. Oh, pergi kita feeding feeding ba? Gurgu sampai begini. Dah si pun utai kalau. Guys, tapi fish managing. Sklapper. Ayo, ika. Dah ya, dosa. Tang saya sama feeding ya, sama dia. Pada rumah sendiri dah kita kan. Tak malah beda. Nih apa yo? Kira macam apa ni? British kira ni, sini aja ya. Kamu dah pernah? Saya rasa ni, apa ni berdali, sampai labra, meita. Dah masih biar ni dah. Dah sudah kan isu rumah dah dan sampai jaket nanti. Bini sini lah, apa yang dah kalah sudah. Siapa ni? Ni dah sudah. Jeng jatuh ni. Tapi ayah mana nak nampai jeng tangan kerja ni. Ini tapi gas nong kerja. Sekolah pra. Tapi gas. Thằng xíu là bị chết đây này.
ओंखारबाय जोङो नै आजामोन बै सानैबो जोंनि आजार नि बोरो नैबे सासे ओमफ्राय नैबे सासे ब्रैथि सेकेन्ड ब्रैथि लाइट औ मा साननांगौ मालाय महरानो एखेबा गागोन आं ओमफ्राय ओरैलाय ससे जाबायलांबावनांगौ बुरु ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय थांबा जोंनि दुब्लि बारलांबा दै बारबा जोंनि मोनो आरोखि ना गाइस दायो गारिखौ मोनासै जों बिसमुरिसिम थाबायलांनांसिगोनसो थाबायनानै माबायदि मोनदों दायो फैनायाव बिराद दुखुनाय आंखौ लेंहरनानै थाबायहोबाय बिराद दुखुनाय हाबा जानो लेंहरबाय दा थाबायहोबाय आरो आयु नोंगौसो गियो नाय बियो मिथिबाय लामायाव थाबायनो बिराद गियो ओमफ्राय आङो जेरावबो गिया बे थाबायनो गियो आं एसे नङा दा बिराद दुखुनाय बे लेंहरनानै थाबायहोबाय आरो गारि गाखोला गारि गाखोआनो गैयाबा ओरै गाखो होनदेलाय नङाबालाय गारिनि लांफादोंमोन ओमफ्राय थाबायबायसो नङा गारिया जोंखौ दोननानै थांदों बेग लाग्रावसो दोनबावबाय बिराद गाज्रि आया फिसालाफ्रालाय बिमानि बेगखौ लाखानांगोन जाला थथ'फैखौ हौनाय बैखौ दा बे थथ' गाखोसिगोन दसे थानानै बारा गैला आरो थथ' फैबानो गाखोगोनब्रा थथ' फैयावसो ना निथा सैथो थाबायलांबावसो जोङो ससे गाखोनायखायसो गोजोनबाय आं मोखाङा देजोब्बाय आं जिनावसो गाखोनो मोनदोंलै मा जाखो नुदों गिनाया आंना सिसोमजोब्बाय लांजाला आंखौ लिदिया दायो गुदिसिम लाङो हमथानाया नायलाय नै साहा बागाना मोनबे साहा बागानाव ग्रुप दं दा नै गावसोर ओरै गाखोगासिनो दं ओमफ्राय साथाम नालाय मिनिनानै सासे गलांजानो गिबावबायनो ओमफ्राय नै सासे गारि गाखो होबा गखाया ओमफ्राय दासो गारि गाखोनानै मोजां फैया गुमैनि दखानावहाय माबा मेथाइ जालांनो नागिरदों साथा लाबोलायनाया लासिंसिं जायाखै नै मा दं दखानाव बै आलु सबखौ जाया आलु सबखौ जायोनो सावमिन गोदि गोलाल'सै हनै सावमिनाबो मोनाजासे थाखाया आं थाबाय दखानदारा नै हारसिंसो दिनै हारसिं खेबथारलां हारसिंसो दाखोमागासिनो नायलाय जाग्राफ्रा नै जाग्रा ए बय थांनानै फैदो बे नै गुगोल पे ओमफ्राय गुगोल पेआनो गैजाबाय आंनाव जानानै फैसा गैयाबा जाफे दङ जाफे गुगोल पे मानि जाफे आरोखि बा नुदों इन्टारेस्टिं नुवानोसै गारियाव नै जाखांलायबाय नोंसोर साथामखौ नालाय गुवा साहा लोंदों आं गासिबो साहा नङालै मम' सुप गाइस जोङो दायो मानि आजामना दंफैयो बिसिना आजामना माने दसे थाथ'बाय आखाइ रुबाय ओमफ्राय नै सिख्लाफोरखौ लाबोफाबाय आं जोंनाव अनलायनि दा फैफानांबाय एसेबाय गारि मोनैनि नालाय गगा मोनबा हांगौलै एम्फौआ नोगोर दङ दायो सहैबाय ओमफ्राय मिथि सिख्लाफोरखौ लाबोखाबाय नै दिहुनगासिनो नायलाय सिंगरनिया मुसारि खुग्लुबहैजोबलायबाय नायलाय नायदो ओमफ्राय आलनाया मा महरनि जाजोबदों मानिमोनलाय नोंसोरो ओरै सानगासिनो दं ना मा हाबा जाहैनो हिन्जाव गोदाना बोरो बिदि सानगासिनो दं ना ओमफ्राय दा जोङो बहुद फाग्लि जागा हिन्जाव गोदान हौवा गोदानखौनो हिन्जाव गोदान हौवा गोदानजों फट'खौनो लाबोनो रोङासै हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ नोंसिनोबो खिथानो रोङासै बेफोरखि मानसि नै र' आं नोंसिनो बिसिनि फट'खौहाय स्क्रिनाव होनानै नाय नोंसोरखा सरि गाइस टेबोलनि मानि हालोदा जेबो गैला नालाय ओमफ्राय नै बिथांमोना जल'से जानो सेस्था खालामगासिनो र' दाय नोंसोर बिसिनायावल' खोलैयो गखायानो सानैबो सानै गखाया नालाय खेमसि दङमोनथ' नै लिसुआ जिरनाय दोनजाजोब्बाय नै आलुबा जानायनि आरो थारमाने बेयावनो जायोमोन औ बेबा सायाव दोनबावबाय नै साय बयबा स्ल'खौब्ला हरजोब्बाय माथो बे गैलान्दां बेयाव आलुवाखै निसा गाबसै उनै उन्दुबाथाव जानो हाला निथा
गोसोआ दुब मोनजोबलायदों जाजोबलाय बेखौ आयौ बानलु गोसा जिनिसखौ बारा जानाया आरे नङा लबाय गैला बोरै जाला बेहा उन्दुबाथाव दै नांगौ दै नै एसे जानाया खानाया नै थुनांजोबबाय आं खाजोबनांगौ फैग्रोमोना मिथिबाय लिसुखौसो जानो नोङो दा बायदियाव न'आव लांबाबो न'आव दा बायदियाव जाबाय थागौमोन ना मुथुनो होगोन जासिनो उनावसो थायो होयो ओमफ्राय बांसिन जागोन ओमफ्राय गाइस नै कुर्निथिया ओरै खोमसिन नै गाइस दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसै आरोखि ना बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन गाबोन ना गाबोन लोगो मोनसिगोन बाय बाय दे बाय बाय होनदोंब्ला मैना बाय बाय